Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै गगामुगाव दंफैयो आरोना। गगामुग बायमन मोननाव, मुन्दिना ब्रह्म मोननाव। थुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो। दासो एसे सिगाङाव सफैदों आरो दा एसे रेस्ट खालामनोसै। ओंखाम जाखांबाय दसे रेस्ट खालामनोसै आरो दा लोगो मोनबाय दं बिदिब्ला नोंथांमोनखौ 2 hours later. दिनैसो उन्दैनिफ्राय गिदिर जालायबायनाय थाबायनो रोंगौलायबाय दिनैसो बामनो मोनखाबाय आङो नालाय नै ओइनै बुम बुम ओइनै बुम मा नोङो उन्दुनो ओंखारबाय कुकु उन्दुनो ओंखारबाय बुम Maden मादेनलाय Maden मादेनलाय मादै देनलाय होना मादैलाय Maden ini मादेनलाय uन्दुनोसो ओंखारदो नै Madi उन्दुलांमारबायसो नामालाय कुन्टु बुम बुम टाटा होनलाय टाटा मादै होनलाय मादै आयु जि मोजां थाङादोंलै आंजों कार बन्द फायदो काबाब नै बेखौ बानायनो नागिरदों चिकेन काबाब ना मा होनो नै भिडिअ खालामगासिनो दिनै काबाब माने आंनि भिडिअ नायनानै जानो लुगैबाय थायोमोन ना ओंखायनो आं दिनै बानायनानै जानो नागिरदों आरो ओमफ्राय बेवहाय गेसखौ फिसा खालामना लाग्रो जाना नायनोसै भिडिअआवसो नुबाय थायोमोन दिनै गेसखौ एसे फिसा खालामना लाग्रोनांगौ नङाबा सायावल' मोननानै सिङाव मोना যে সঁচাকে ন সেইটো কাৰণে আমি আগতীয়াকৈ কৰি লৈছোঁ ময়ো उन्दुलांबाय नै बेसरा गथा बिमायंजोसो उन्दुबाय बिमाया बिमायंजोसो बांसिन उन्दुयोना आरो बिमाया ओरैजोंहाय नै बिदि संबाय दं नालाय आङो नुवाखै जासिगोन नै अ माय गॉड मोनबाय नै जाना नायनि नै जाना नायनोसै गोथाव जादों नै बेखौ नायनानै गिबाय दं गथ'आ डाइनोसरखौ চাইছো অ কি হয় এইটো ডাইনোসৰ হ'ব ইয়াত থোৱা চাওঁ দুজনে ন দেখিছোতো ओंखाम जानोसै नै जोंहा दालि बेदर लाइ जानोसै जोंहा एबार जाग्रोना लानोसै नै बयबो जादो दे ओंखामखौ जानोसै जोंहा ओंखाम Nirbhay
सब लेफ्ट हैंड दिखाइसे म अकल राइट हैंड दिखाइसे Sage. Jangan sih jangan. Cakra na lanse.